बड'लेण्ड महोत्सव बिनि सायाव मा बुंगोन सार जोंनि थाखाय बेसेबां फिथाइ थायथाव जानो हागौ? बे गिबि खेबनि थाखाय फार्स्ट बड' कनभेनसन बा 14 नभेम्बरखौ खुंहैनाया थारैनो ओंथि गोनां होननानै आं बुंनो सानो। बिनि गेजेरजों भारत सरकारल' नङा, दुलाराय भारतबर्षल' नङा, दुलाराय बिलात लाथा बिश्व दरबारावनो जोंनि राव थुनलाइया जौगाबाय, जोंनि हारिमु सोदोमस्रिया जौगासार, बेखौ खिन्थाहैनाय जादों। आरो इयुनावबो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि राव थुनलाइया बेसेबां जौगाखो, हारिमु सोदोमस्रि फारसे जों माबायदि आवगायनो हाखो, बेफोरखौ फोरमायथिनाय जाबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। थेंक इउ बड'लेण्ड महोत्सव बिनि सायाव मा बुंगोन सार जोंनि थाखाय बेसेबां फिथाइ थायथाव जानो हागौ? बे गिबि खेबनि थाखाय फार्स्ट बड' कनभेनसन बा 14 नभेम्बरखौ खुंहैनाया थारैनो ओंथि गोनां होननानै आं बुंनो सानो। बिनि गेजेरजों भारत सरकारल' नङा, दुलाराय भारतबर्षल' नङा, दुलाराय बिलात लाथा बिश्व दरबारावनो जोंनि राव थुनलाइया जौगाबाय, जोंनि हारिमु सोदोमस्रिया जौगासार, बेखौ खिन्थाहैनाय जादों। आरो इयुनावबो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि राव थुनलाइया बेसेबां जौगाखो, हारिमु सोदोमस्रि फारसे जों माबायदि आवगायनो हाखो, बेफोरखौ फोरमायथिनाय जाबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। थेंक इउ।